Bisel development buthaner no daki daki rombai alongo masomnai bisel development buthaner no phasi order ma khainai yake choba cholinai bisel confusion high nargisro chamon jo high Mijo convention high we want justice we want justice pulenlo jotno no sini Mota te ain pe jengoi jotno song hambai do sini asram bari jengoi tai song sini o jaga gai song sampawara sini sini takuk bisu department bethamani te song sini ini mui khadungma dele song pajaka song sini sini khadungma pandawa sini ro phai ma phakya sini tupra mosani sini observer sini borong nang bisu department tai bini logi phai ma phakya sini ain pe ni sini adong borong nang bisu department so borong lamsogo so kini sini khadungma panda borong khlaimani so thanayo ba ko phalokor khlaikya tini toisa so sini sampar amsoyo khlaijakha tamni himalaya so kacha sana musuman gekai
जों नुगौ खानाय रगौ बो जों सिनो बा हायरे ल खाय दं हायफोनो सालसा सालनाय खालामा पके जों जतन फगै थालायो हायफोनो जों आबा हायनि आवै जों दिनै दयचे खालायजाखा जों जतन कायसा मेसेज सानामो जों हांगाय जों सिनि जे दाबिरक माया साक जों सिनि रेलि दङ जों आबा खाय जारि दनाय ताइ सिनि सभा समाबो खालाय थानाय जों नायनायखाय जों दिनै नुगौ सिनि तुबा ह जों बायसाव आइनो रेलि खालामा परे गाना जतन सिनि सभा रं थाखसिबाय जों आबा हायनि आवै सिनि तुबा हा गरांगै सिनि सभा खालायनाय जतन जों गगमंगो जों सिनि जे दाबि माया साक जों आबा खाना सिनि सभा खालाय थानाय तानि हिमालय जों नुगौ सिनि ताखौ बिसुजित देबरमा बनो वाक टक सि हाके बाथा जोंनि जोंमनो कायसे मेसेज दिनो नायो जे चिनि ताखौ बरम गोनां बिसुजित देबरमानो जे बुथारनाय दङ जे वाक टक खाय कि बुथारनाय दङ दाक्ति दाक्ति एरेस्ट खाय बरना आलंग दाक्ति रहै आंखाय जों तेब चबा कतरं होनाय आमगे स्टेट गवर्नमेंट दाक्ति दाक्ति जों स्टेट गवर्नमेंट थानि डिमांड खायो दाक्ति दाक्ति बरना एरेस्ट खाय दाक्ति दाक्ति आलंग चगि आंखाय जों बुसखाव तेब याप्रि कटर सेवै जों माहाय त्रिपुरा राज्यनो जों बुसखाव हर जों थरिनाय उमाहाय जुदि चिनि बरना तेब हामिया खाय जुदि बुथारै दं हांखाय आमगे जों जतन मनो गबं नायो त्रिपुरा हास्तिनि जत त्रिपुरा सारनो जाहाते माय हामिया वानसुक मुं जे हामिया खाय जों तंजमानि आमनो जों नाय तंलिया चिनि थुइ गोनां बरक जों हानि बुसा जों बयबे साथक जना बयया गया जे बरक जों मुनि हायके बरनो जों चिनि रग नगराय हिने हामानि अबरक सिटिनि हानि मालिक गय जुना माय साथक पिटक खाय दङ आमगे जों सनियान जरैया बुसकानि सालो जे चिनि हा जे जुना साथक पिटक खाय तने बरनो जों सयमैया आमगे जों जे चिनि त्रिपुरा बरनो जे साथक पिटक खायनाय आबाय बरनो दाक्ति दाक्ति रम्बे एरेस्ट खायनानि ते नागरिक सुरक्षा मंच ते मिजो कन्वेंशन बरनि जे लिडार्स रनि टेडुल मुंबाई जे जागा कांचनपुर सब डिविजन जेटा 144 जरा अंग खायजाक कारफुजारि खायजाक ओ जागा बाहिके बरक कायसा अंग इंडियन कन्स्टिट्यूशन न बरक फलो खायवै बरक आपनो रुल्स ब्रेक खाय तिनि चिनि बरना बाहि बुथारमाखा जे जागा जों नुगै दङ क्लियर भिडिअ चिनि जे बिसुजित देबरमानो जे बुथारनाय रक इंडियन फ्लैग टोय दङ इंडियन फ्लैग खेलायजाक ओ जागा जों नुगै दङ इंडियन फ्लैग न जों खेलायनाय दा इंडियन फ्लैग न जों रेसपेक्ट खायनानि जों बनो सेल्यूट खायो बरक बाहिके फ्लैग न तुय तिनि बरना मार्डर खाय माखा जों आपनो बेलाय सेलेंगो आरो मंगे इंडियन गवर्नमेंट ते त्रिपुरा गवर्नमेंट आपनो बरक दाक्ति दाक्ति जे फ्लैग तुय बरक इलीगल भाबे जे जे ओ फ्लैग न बरक यूज खायमानि आमनि रिएक्शन आमनि एक्शन मान हानाय आम मंगाय जों इंडियन गवर्नमेंट थानि चिनि आपिल आश्रामबारी विधानसभा आमसायक लाइजाक चाम्पाहार त्रिपुरा मथाते आइन पिति नेंगै चिनि ताखुक बिश्वजित देबबर्मा बुथारजाकमानि नतयै खादमानि जों अर कायसा फुनुक लायखा हिमबतक ख्लायै जों अमनो कक कसारनामु सुंगो जे जागाव आरो जे प्रब्लेम सतै बंनि आरो जे कक बांलाय तंमानि मिजो कन्वेंशन ते नागरिक सुरक्षा मंच जों बंनो से पहिला सोंनामु सुंगो ओ नागरिक सुरक्षा मंच बाय मिजो कन्वेंशन ले साबो त्रिपुरानि साबो बरक आ चिनि ब्रु रकन आरो सेटलमेंट दिनान थादानि कासुनाय बंनि कि कुनु बंनि जागा सेगै नक सेगै जाथाय सेगै आरो बंनो जागा बागजानाय ना नक बागजानाय बंनो सेटलमेंट दिजागनाय आबनो रगै बरक तिनि आरो थांनाय 21 तारिखो चिनि ताखुक बिश्वजित देबबर्मन जेबाबे वाक टक पुन बुतै बुई बुथारका अब त्रिपुरा राज्य कायसा इतिहास कायसा लाइबु मांग थांगा चिन बरक जों किचा आंदोलन खायगे जों माधव बारियाव थांनाय 11 घन्टानि आंदोलन से आरो से जोंनो दाक्तिनो नरि रहका गुली खायरिका आरो काय 6 दिन 8 दिन जाबत बरक बन्दा कक्का बननि परे जे लामा कासुका आपति खाय तिनि चिनि ताखुक बिश्वजित सुति मानै फाइमानि नगो आसक दिन परे बनार बुथारका जों दिनै आबनि कन्डेम खालायो जों जस्टिस नायो जाते दाति ओ चिनि ताखुक बिश्वजित बुथारनाय न बरक प्रशासन रमै जेलो दाथुं ते मिजु कन्वेंशन ते नागरिक सुरक्षा मंचनि लिडार्स दं रमै जाते शास्ति रिना नंथुन आबनो चिनि तिनि नायमं ते जों जतनन कयनाय अमसुनि कुनु একটা त्रिपुरा मथा आइन पिति आबैया अमचिनि जातिनि से कायसा म हाइके बुथार जागै तंमानि केबो सिरिं सिरिंगै तंखांखै जों किन्तु चिनि आन्दोलन जों तेबो क्राककै खायदानि जों केबे मुंनाय जतनन खरां पिसाना बांनि जों कयनाय आसुगनो हामबाय।